खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मुंदांखा बलिउडनि एक्टर आसा फारेक बिथांनो दादा साहेब फाल्के एवार्ड 2020 होनो थाखाय सायख'नाय जाबाय बे खोथाखौ इउनियन मिनिस्टार अनुराग ठाकुर बिथाङा फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि आसा फारेक बिथाङा सासे गोख्रों फिल्म एक्ट्रेस जानायजों लोगोसे सासे फिल्म डाइरेक्टर प्रडिउसार आरो क्लासिकेल डान्सारबोमोन आरो इन्डियान सिनेमानि थाखाय बिथांनि जि बिहोमा होबोनाय बेखौ मान होनो थाखायनो दादा साहेब फाल्के बान्था 2020 खौ होनो थाखाय आसा फारेकखौ सायख'नाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो बे बान्थाखौ दिल्लीयाव जानो गोनां नेशनेल फिल्म एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों क'क्राझार जिल्ला मिरु बनसुनि बानजायनायाव देबरगाव गेवलां फोथाराव ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि सुबुं गौमा लादों जेराव बनसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोर आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथांखौ फिन जिउ जोबजासे जोबथेसालियाव जोबथेनायनि राय फोसावनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया लोगोसे बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथाया ओंथि गैया जाय रन्जन दैमारि बिथांनि गेजेरजोंसो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन नाथाय बिथां रन्जन दैमारिखौनो दिनै फिन जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ राय फोसावदों जाय जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जायफोर गोहोआव दङ बिथांमोनहा बिबान एंगारनांगौ होननानैबो खावलायो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया मानोना बर'नि सासे आगोमा रन्जन दैमारि बिथाङा गावनि हारिनि थाखाय जुजिनाय सासे दैदेनगिरिमोन नाथाय बिथांखौ फिन साजा फोसावफिननाया जोबोद बिखा खामथाव बेनिखायनो गासैबो बर'नि आफादफोर आरो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय इन्डियान प्रेसिडेन्टनिसिम आर'ज गाबहैनांगौ होननानैबो खावलायहरो बिथाङा जायनाखि क'क्राझार जिल्ला मिरु बनसुनि बानजायनायाव ब्रैथि खेबनि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय क'क्राझारनि देबरगावनि गेवलां फोथाराव सुबुं गौमा खुंजादों बेनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि समाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाया देबरगावनि बे फोथारनिफ्रायनो जागायजेनदोंमोन आरो थैनाय समावबो बिथांनि गोथै देहाखौ बेयावनो दोनफैनाय जादोंमोन बेनिखायनो बेयाव जारिमिन दं आरो दा बेनिफ्रायनो फिन आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनदों होननानै फोरमायथिदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया आरो गासैबो रायजो राजाफोरखौनो मदद होनो थाखायबो खावलायहरो मानोना आलादा बड'लेण्ड मोननाया जोंनि मोनथायखा होननानै बुंथियो लोगोसे बे सोमावसारनाया राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया होननानैबो रोखा बुंथियो बिथाङा नाथाय हाग्रामा महिलारि सोरखारनि समाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना होननानै बुंनायनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा फिननाय होयोदि हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड जाया मोना मानोना सोरखारनाव जेबो पलिसि गैया होननानै बुंथिदोंमोन आरो उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो बड'लेण्ड नाङा होननानै बुंथिदोंमोन जायखौ बयबो मिथिगौ नाथाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर गोरोबथानि समाव बड'लेण्ड नाङा होननानै रोखायै लिरनानै गारबोदों आरो गामि दानख'नायनिबो गोरोबथा खालामबोदों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया जायनाखि प्रमद बर' बिथाङा आलादा बड'लेण्ड नांगौ होननानै रायजो राजाफोरनि थैजों लिरनानै गोसोखां बिलाइ गथायहैदोंमोन नाथाय बिथाङा उनाव बड'लेण्ड नांला होननानैसो लिरनानै गारबोदों खुगाजों बुंनाय हाग्रामा महिलारि आरो रुखावग्रा ब्रह्म बिथांमोननि दाया देरसिनना लिरनानै गारबोनाय प्रमद बर'नि दाया देरसिन होननानैबो सोंथि खालामो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बेनि अनगायैबो प्रमद बर' सरकारा हाग्रामा महिलारिनि समाव जेबो खामानि मावाखै होननानै अजद होबाय थानानै समखौ ओरैनो बारहोआलासे हाग्रामा महिलारिया मा खामानि मावाखै बेखौ मावनानै दिन्थि होननानैबो बुंथियो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया म्यानमार सिमायाव आल्फानि सासे सोद्रोमाखौ फिन हमनो हादों हमजानाय आल्फा केडारनि मुङा दिपज्योति सेनापति उफ्रा मुं दिपेन आसाम दिपज्योति सेनापतिया आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि थागिबि आल्फानि केडार दिपज्योति सेनापतिखौ आसाम राइफला म्यानमार बर्डारनि साखाथियाव थानाय अरुणाचल प्रदेशनि नंल' गामिनिफ्राय हमनो हादों आल्फानि केडारा फोरमायथिनाय बायदिब्ला आल्फानि केम्पआव थानाय जानायनि थासारिया जोबोद गाज्रि जानायनि थाखायनो बिथाङा आल्फानि केम्पनिफ्राय खारखुमादोंमोन नाथाय दा आसाम राइफल्सनि आखायाव हमजानो गोनां जाबाय मख'नो गोनांदि आल्फानि केडारफोरा केम्पनिफ्राय खारखुमानाय खौरांखौ दासान्दि मोनबाय थानाय जादों काजिरङा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनो थांखि लानायनि उनाव मानास नेशनेल पार्कखौबो दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनो थांखि लाबाय फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय मानास नेशनेल पार्कखौबो दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होसिगोन बे खौरांखौ फोसावदों नेशनेल पार्कनि कनभिनर भैबब सि माथुर बिथाङा थांनाय 5 जुननिफ्रायनो बन्द जानानै दंमोन मानास नेशनेल पार्कआ दा फिन दावबायारिफोरनि थाखाय 2 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होफिनसिगोन जाय बिथांमोनहा मानास नेशनेल पार्कआव दावबायहैनो गोसो बिथांमोनहा 2 अक्ट'बरनिफ्राय दावबायहैनो हागोन
रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 7 सिगांनि बायदियैनो फिन जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि राय फोसावनायखौ लानानै एक्स एनडिबि केडारफोरा खुद्रिखांदों आरो दुखु मोननाय फोरमायथिदों। बे दुखु मोननायखौ फोरमायथिनो थाखायनो दिनैनि सानाव बन्द फोसावदों। दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय लानानै गाबोन फुंनि 5 रिंगासिम गासै 24 घन्टा बन्द फोसावदों एक्स एनडिबिजों लोगोसे बनसु, बोजोब, बिपि सिपिआइ आरो SIPR गासै मोनबा आफादफोरा। दिनैनि सानाव सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय गासैबो फसंथानफोराल' गेवनाय थागोन। राजा लामा, फालांगि, बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै गासैबो मावख'फोरानो बन्द थागोन। बे बन्दखौ बिथांमोनहा गासै आसामनि थाखायनो फोसावदों, अदेबानि आसाम बन्द फोसावदों। बे बन्दखौ जाफुंसार होनायाव बयबो रायजो राजाफोरा जाहाथे मदद होलायो बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। रन्जन दैमारि बिथांनि सायाव फिन साजा फोसावफिनबावनायखौ लानानै बिथांमोननिफ्राय फोरमायथिदों दि थांनाय 2019 मायथाइयाव सिबिआइ स्पेसियेल कर्टआ सा 10खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि राय फोसावदोंमोन आरो बे बिजिरनायाव चेलेन्ज खालामफिननानै गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय एपिल हियारिं मोननो हादोंमोन। जायनाखि एक्स एनडिबिफोरा गावनि फारसेनिफ्राय जि मावनो गोनां जेरै बमा गथायनाय, हाथियार गथायनाय गासैखौबो खालामनानै 2020आव बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन। बेनिखायनो मोजां फिथाइ मोननो हागोन सानदोंमोन आरो सोरखाराबो बर'फोरनि फारसे अननाय दिन्थिगोनखौ आसा खालामदोंमोन। नाथाय बे खेबाव रन्जन दैमारि बिथांखौ लानानै जि राय फोसावदों बे गाज्रिसिनसो जादों। सिगांनि समाव लवार कर्टआसो बे रायखौ फोसावदोंमोन, नाथाय दा बे एखे रायखौनो गुवाहाटी हाइकर्टआबो होबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि एक्स एनडिबिफोरा बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां मोनसे मोजां मेम'रेन्डाम बानायदोंमोन, नाथाय जानो हागौ माखासे दैदेनगिरिफ्रा सिरि-सिरियै सोरजोंबा गोरोबथा जाखुमानायनि थाखाय आरो गाव गावबागावनि मुलाम्फानि थाखाय एनडिबिफोरनि मेम'रेन्डामखौ केन्सेल खालामदोंमोन। एक्स एनडिबिफोरनि मेम'रेन्डाम बानायनायाव जेनेरेल एमनेस्टि लिरनाय दंमोन, जेरै बिएलटिआ बिटिसि गोरोबथा खालामनायनि उनाव हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां दाय थासेयावबो उदां थानानै हाग्रामा महिलारिया रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हादों। बेबायदियैनो एनडिबिफोरनि मेम'रेन्डामावबो लिरनाय दंमोन। बेनि अनगायैबो राजखान्थिनि गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा दाय फोसावजाखानाय रन्जन दैमारिखौ बिटिआर गोरोबथा खालामनो थाखाय दिल्लीयाव जेब्ला लांदोंमोन बिथांखौ गोलाव समनि थाखाय बायजोआवनो दोननायमोनबा बिथाङा दिनै उदां जानो हागौमोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिथांमोना फोरमायथिबावदों दि 28 मार्चनिफ्राय जेब्ला गुवाहाटी हाइकर्टआव एपिल हियारिंआ जागायजेनदोंमोन अब्ला राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनो खौरां हरनो थाखाय रन्जन दैमारि बिथाङा खावलायदोंमोन। बे लेखायै एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिआर फेरेंगा बिथांमोननो खौरां होफैनाय जादोंमोन, नाथाय दिनैनि सानाव जि फिथाइ मोननो हादों बेजों बेखौनो मिथिनो हायो सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद होनाय जायाखै। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ लानानै केस गेलेनायाव सोरखारनिफ्रायबो जेबो मदद मोननो हायाखै। प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बुंथिदों, नाथाय दिनैनो फिथाइखौ नायोबा मिथिनो हायो बिथाङा रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय जेबो हाबा मावाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावोदि बिथांमोननो मिहिनेश्वर बसुमतारिया मिथिहोदों दि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय सागानगिरिफ्रा खौसे जानानै दिल्लीयाव नखर मन्थ्रिजों सावरायहैनो थाखायबो मिहिनेश्वर बसुमतारिया प्रमद बर' बिथांनो आइडिया होदोंमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा बेनि सायावबो दासिमबो जेबो खामानि मावाखै। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारि बिथांखौ बेबायदि साजा होफिननो थाखाय जेबो दाय मोननाय जायाखैमोन, अब्लाबो बिथांखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थाफिननायनि राय फोसावफिननायखौ लानानै सोमोनांदों होननानैसो रन्जन दैमारि बिथांनि एडभकेटआ फोरमायथिदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बिटिसि एसेम्ब्लि अटम सेसना जोबनानै थांबाय। सानसेनि हाबाफारिजों बिटिसि एसेम्ब्लि अटम सेसना जोबनानै थांबाय। सानसेल' खुङालासे साननै सानथाम जानायखौ हास्थायदोंमोन होननानै फोरमायथिदों बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया। मानोना गोबां जेंनानि सायाव सावरायनो गोनां दंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय बिटिसि एसेम्ब्लि अटम सेसनाव आद्रा बाजेट एप्रुभ खालामनायजों लोगोसे 9 आयदानि सायावल' सावरायनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि बिटिसि अफिसखौ सालायनो थाखाय ट्रिप एनजिअ'नो सामलायनो बिबान होनाय जादों, जेराव सा 94 स्टाफ आरो अफिसारफोर दं। बिथांमोनखौ गुबुन जायगानिफ्राय थिसननानै गोबां दान बान्था होनायखौ लानानै सोंथि खालामनाय जादोंमोन। 1,25,000सिमहालागै दान बान्था होनायखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गुबुननिफ्राय बिटिसिआव थिसननानै गोबां दान बान्था होनाया आसाम सोरखारनि ना मिरु सोरखारनि सार्भिस रुलनि गेजेरजों होनाय जादों होननानैबो सोंथि खालामो आरो बेबायदि खरसा खालामनानै मा मुलाम्फा मोननो हागोन बेनि सायावबो सोंथि दैखांनाय जादों होननानै फोरमायथिदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया।
बेनि अनगायैबो जायनाखि आसाम सरकारा आसामनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय कमन रिक्रुटमेन्ट खुंनायनि पलिसि लादों बे लेखायै बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि लांदां जानानै थानाय पस्टनि डाटा नागिरनानै आसाम सरकारा वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लाइजाम हरदोंमोन आरो बे लाइजामखौ उनाव बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो हरनाय जादोंमोन। बे लेखायैनो बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि गासै 2153 पस्ट आरो गेजेटेड अफिसार 372 नि लांदां जानानै थानाय पस्टनि डाटाखौ हरनाय जादोंमोन। बे लेखायैनो आसाम सरकारा साख्रिनि इन्टारभिउबो लादों जाहाथे बिटिसिनि थाखानाय 6 शिड्युलनि गोहोखौ सिफाया आरो बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ बिटिसि सरकारानो होनो हायो बेनि थाखायबो खावलायनाय जादों होननानै बुंथि बिथांमोनहा। आसाम पुलिसआ आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय पपुलार फ्रन्ट अफ इन्डिया PFI नि फिन सा 25 सोद्रोमाफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला PFI नि सोद्रोमाफोरखौ आसामनि गवालपारा, कामरुप रुरेल, धुब्री, बरपेटा, बाक्सा, दरं, अदालगुरि आरो करिमगन्ज जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामदों। बावैसो सिगां मुस्लिमनि आफाद PFI नि दैदेनगिरिनि न' आरो अफिसफोराव ED, NIA आरो स्टेट पुलिसफोरा भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गासै मोन 52 जायगाफोराव रेड खालामदोंमोन जेराव गासै 106 PFI नि सोद्रोमाफोरखौ हमनो हादोंमोन। 106 हमनो मोननायनि मादाव आसामनिफ्रायनो 11खौ हमनो हादोंमोन ED, NIA आरो स्टेट पुलिसआ। मख'नो गोनांदि मुस्लिमफोरनि आफाद PFI आफादा गोबां आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायखौ फोरमान मोननायनि उनावनो गासैबो भारतआवनो PFI नि हेंथायै रेड खालामनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला PFI आफादा हाथियार लाग्रा आफादफोरनो रांनि अनसुंथाइ हरोमोन, जबरदस्तियै मुस्लिम धोरोम सोलायहोयोमोन, बम बानायनाय, ID बानायनाय, ट्रेनिं होनाय, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबा मावोमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।